반죽! 너가 니 만치고 붙어든나? 너고 나는 하고 이거나. 하이라 하이라이. 나가. 넌 꼬자 알루 흔해랑어. 하야 선들놈아. 헤이 하이라. 나가. 야올랑 푸타라. 엔자. 넌 꼬자. 나가. 빨리 다 빨리. 어이 잠깐만. 너가 하이라이. 덴자. 응? 아이 반루. 능앙이 받지 보내는 거 많은 간다. 설렁스라 너 그시라. 에이! आं नोंनि बड'लेण्डनि बर' सुरखौ बारा बुजिले जोंनि नेपालनि बर' सुरजों रायलाय मोनथिबाय 아이 반주. 능앙이 받지 미녀고 마트 간다 능라이. 설렁스라 너 그시라. थगायजालायबाय आंजों साला आंबो बड'लेण्डनि बर' सुरजों रायलायनो हायो आरो बुजियोब्रा डेन्जार आं नोंनिखौ सोलोङा बेनिखायनोथ' साइकेल बायाखै आं भेनसो बायदों भेन लागाव नोंसो सोलोंसोला अमा खि सोला मालायनि बोनियान बायदि बायदों नोंसो अमा जानानै बुजोब्बाय नों जों बायदि लकेल दाउ जानांगौ फिट थानोब्ला लागाव आं बुदोंबालाय मा जानो दाबो फिदैनो दङ खारनो हायो बारनोबो हायो मोसानोबो हायो दामना हो दाम तिमीले मलाई छोडेको दिन त दिउँसै सुर्जे अस्तायो एकछिन त के भनौँ र खोइ धोका दिनेलाई के भनौँ र मोसानाय बिदि नाय आं मोसानायखौ दामनानै हो गिटारा 실에서 바이 नोंथ' आंनि सासे मानसिखौ बुथारहोबाय खोमसियाव मानो थिरगावो आंनि थिरा सार्च लाइटसो डेन्जार मिन्स डेस्ट्रयार जाय बे डेन्जारखौ दाङो डेन्जार बेनो जोबस्राङो नोंबो गोसोआव ला डेन्जार जाय बे बानलु बोरदोनखौ जायो बेनो आलौ नाङो बानलु नों अरखौ खोमोरनो दै लुवाखै केरासिन पेट्रलसो लुदों नैबे बाथ्राखौ नोंबो दाबाव थैया थैजों सुजाया दैजोंसो सुजायो मा खालामदोंसो आंखौलाय हेक्टर थेकेलि मानसिफ्रा सामसायजों जुजिनो जोंबादि गोजौ गिदिर जानांगौ जुजिनोब्ला थेख्ला थेख्लि मानसिफोरनावनो खायदा बुद्धिफ्रा बारा थायो
जारिमिनाव नायहर थेख्ला थेख्लि मानसिफ्रा बुहुमखौ बांसिन सालायबोदों गोजौ गिदिरफ्रा थेख्लाफोरनि आन्दारावसो थानांदों गोजौ गिदिरफ्रा लरग' जयलासो जाजोबो बेनिखायनो आं बांसिनानो थेख्ला मानसिफोरसो बडिगार्ड लायो बिसोर आंनो मोजां मोजां आइडिया होयो